मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव मोजां नाम्बार लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिया दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि हालामनि आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव थाखो 9 आरो 10 थाखोआव फरायफुबाय थानाय फरायसा आरो दिथागिरिफोरजों सावरायमेल खुंनायजों लोगोसे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। मख'जाथावदि बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव सा 29 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हायो आरो गुबुन सा 7 फरायसाफोरा स्टार लानानै उथ्रिसारो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लादों एसबि बड' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि बिथोनगिरि मनुराम बसुमतारिया, लोगोसेयैनो फरायसालिनि सामलाय आफादनि नेहाथारि बिलाम्बर केरकटारि, सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि पनिराम नार्जारियाबो फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लादों। गिबियावनो नोंथांमोन निउस पर्टेल गासैनिसिमबो आंनि साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोनखौ जोंनि आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव बरायनाय जाबाय गिबियावनो। दा थारैनो दिनै जोङो बोसोरफ्रामबो जिहेथु फरायसालिखौ लानानै जायफोर फरायसालिया मेट्रिक आनजादाव स्टार बा डिस्टिंसन बा बिदिनो फार्स्ट डिभिजन लेटार मोननानै बे फरायसालिनि मुंखौ लाबो बिथांमोनखौ बोसोरफ्रामबो बेबायदि रिजाल्ट होखांनायनि उनाव जों बिथांमोननो मान बावनाय जायो। लोगोसे जायफोर क्लास 10 बा 10 थाखो बा 9 थाखो बिदिनो फरायसालिखौ जाहाथे बिथांमोन जायफोरा मोजां नाम्बार मोननानै बा लेटार मार्क मोननानै बा स्टार मार्क मोननानै बा फार्स्ट डिभिजन मोननानै जाहाथे बिथांमोननि बे फंनैसो बाथ्राखौ मिथिनो हायो। जाहाथे बिथांमोना माबायदि फरायदोंमोन, बोरैहाय फरायना बबेयाव लेटार मोनदों बेफोरबायदि। थ' बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो जायफोर फरायसालिया सेथि थाखो आरो स्टार लेटार मोननानै जों फरायसालिनि मुं लाबोदो बिथांमोननि बिमा बिफा बा दिथागिरिखौबो जोङो हांख्रायहरनाय जादों। लोगोसे आरनायजों फाइलजों मान बावदो। लोगोसे जोङो जोंनि उथिफुनाय जायफोर फरायसालि बिथांमोनखौबो जाहाथे मोनसे लामाजों बिथांमोननि साबसिन खालामनो हायो बेखौ जोङो बे मेलनि गेजेरजों जों जिहेथु जोंनि गभार्निं बडि स्कुल मेनेजिं कमिटिनि बिथां मेम्बार्सफोर लोगोसे जोंनि दिथागिरि जोंनि गार्जेनफोर बिथांमोननिफ्राय जों माखासे बोसोन गोसा बिबुंथि लानाय लोगोसे जाहाथे इयुनाव जों बोरै साबसिन खालामनो हागोन बेखौ जोङो बे मेलनि मेन थांखिया बेनो आरो जोंनि फरायसालिनिफ्राय 29सा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बेनि गेजेराव स्टार मोनदों 7 जन आरो लेटार मोननाय दं गोबाङैनो। जोंहा एडभान्स मेथआव 97 मोननो हादों हाइस्ट टु हाइस्ट। थिग बेबायदिनो ससियेलावबो 97 मोनदों सासे हाइस्ट जोंनि फरायसालि मादाव। बेबायदिनो इंराजियावबो 97 मोनदों माबायाव लेटार मार्क। थ' बेदिनो गुबुन साबजेक्टफोरावबो लेटार दङ 88, 89, 90, 92 बेफोरबायदि आरो गासै लेटारखौ जों सानोबा मथा मथि गासै लेटार प्लास खालामोबा जोंनि फरायसालियाव मथा मथि 100 बारा लेटार मोनदों होननानै जों सानना लानो हायो आरो। जिहेथु देग्लाय रिजाल्टनि सायाव जों बारा सेटिसफाइ नङा। जों जग्राफि साबजेक्टआव जायबायदि आसा खालामदोंमोन जोङो जग्राफि साबजेक्टआव मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। आरो हिन्दी एम आइ एल दङ। बे हिन्दी एम आइ एलआव जों बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। थिग बेबायदिनो आसामिस एम आइ एल दङ। आसामिस एम आइ एलआवबो बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। जोंहा बर' एम आइ एलआव सानै फरायसुलिया लेटार मोनदों 87 आरो 82। नाथाय आरो मोनबावनांगौमोन एसेयावनो एरायलांबाय। दा जोङो सानदो फैबाय थानाय समफोराव जों आरो फरायसालिफोरखौ जों मोजां रोखोमै जोङो माने स्टाडि खालामनानै बिथांमोनखौ जों स्ट्रिक्ट खालामनानै टिचारफोरा माने एकदम माने गथ'फोरखौ गाइड लानानै माने आरो साबसिन खालामनांगोन। जिहेथु सेमोननि जिथु रिजाल्ट बे लकडाउननि आबहावायाबो एसेबाबो नुवा दङ माने नुजाबाय थादों आरोखि। माने फरायसालिफोरा फरायसालियाव फैनो बानाय गार्जेनफोरनि बिमा बिफानि खोथा लायै आरो किसुमान माने गाज्रि माबाथिं माने फरायसालिफोरखौ जोङो मेक्सिमाम माने नुनो मोनदों आरो। बेनिखायनो जों ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामदों दाथ' अल अभार क्लासरुमाव जों CC केमेरा फिटिं खालामबाय आरो जों गार्जेनफोरखौबो जों एक्सपिरियेन्स जों लादो। जुदि फरायनो गोसो दंबा फरायनांसिगोन, फरायनो गोसो गैयाबाथाय फरायसालिखौ गारनो हागौ। मानो होनबा जों जायफोर ख्रिस्टियान मिसनारिसफोर बायदि जों स्ट्रिक्ट खालामनांसिगोन।
माने बिसोरो क्लास 8 फोरावनो लाखिजोबो बेनिफ्राय जायफोर मोजां गथ' बेखौल' मेट्रिक आनजादखौ होनो होयो जोंना मा जायो जोङो गाज्रि मोजां खोथा गैया माने गाज्रिखौबो जों मोजां बानायनो सेस्था खालामो बे सेस्थायावनो किसुमान गाज्रि गथ'फोरखौ जोङो नाजाबाबो जों मोजां खालामनो हाया दा बाथ्राया बेनो खिन्थु जोङो जुदि फरायसालियाव जों जुदि दा गभर्नमेन्टनि जिथु पलिसि बे पलिसियाव क्लास 8आव फेल खालामनाय मोनसे माबाया दोङो हिसाबै जों क्लास 8आव एबार निस्सय जायफोर फरायसालिया एसे दुरबल बे दुरबल फरायसालिखौ जोङो थारैनो जों लाखिनाय जागोन आरो जायफोरा मोजां गथ' बेखौसो जों क्लास 9 निफ्राय 10 आव प्रम'सन होनायखौ जों मोनसे माबाखौ लागोन आरोखि दा खोथाया जाहैबाय नैबे फरायसालिनिफ्राय जिहेतु जायफोर फरायसालियाव फरायो डिस्टिंक्ट स्टार सिगां मोनलांखाबाय बिथांमोना दाबो आसाम मेडिकेल कलेजाव डक्टर फरायनो दोङो सिलचराव डक्टर फरायनो दोङो जों जरहाटआव दोङो जोंनि फरायसालिफोरा इन्जिनियार फरायगासिनो बेनो लखिमपुरावबो दोङो गुबुन गुबुन आरो इउनिभारसिटिफोराव जों फरायसालि गथ'फोरा दोङो मेजर लानानै बा मा होनो बे मास्टार डिग्रि लाना दोङो डिग्रियाव दोङो थ' जायफोरा फरायो बेनिफ्राय फरायलांदों थारैनो मोजां जादों आरो आङो आसा खालामो जे बे फरायसालिनिफ्राय आरो मोजां जाबावगोन आरो बे सानजेरि नोगोर सिमेन्ट सापरि हालामाव बे बाथौ मिसन स्कुल बा नैबे आहामबारि बाथौ इंलिस स्कुल जायखौ जोङो लानाय जादों मुंखौ थ' बेनिफ्राय जाहाथे आरो साबसिन ओंखारलाङो आरो जायगानि माने जायगानि मान सन्मानखौ जों लाखियो आसाबारि इयुनाव जोङो जुजिगोन स्टेन्ड लाखिनो थाखाय जों जुजिगोन आरो बेनि थाखाय नाजागोन आरो साफ्रोमबो जों फोरोंगिरिफोर एलार्ट खालामनो जोंहा नाजागोन आरो आं गावबो नाजागोन आरोखि बेखिनि जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन